बर'आथ' जिहेतु गोदोनिफ्रायनो सोबानो बाथौखौनो सिबिबोदोंमोन। दा हिसाबै जोंनि मानसिफ्रा साफ्रोमाबो माने जेरावनो थाया मानोथों जि माने माबाजों मानगोन प्रसेसजों सिबिया मानोथों बिथांमोनाबो जाहाथे बाथौ लिरनायाव कुनु आपत्ति थानाङा। भारत सरकारनि जे जेनेरेल सेन्सास बेयाव जोंहा जाति हिसाबै एसे सांग्रां जानो दङ। दा बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गरेस्वरनि नैबे माबायाव बिष्णुराभा भबनाव जे सावरायमेल जोबोर मोजाङैनो जादों। जों मिथिगौ दाबो माने बे जेनेरेल सेन्सासनि बागै खना खनला थानाय बे बर'फ्रा हयथ' दासिमबो जोङो खौसे जाजोबनो हायाखै। दा जों आसा खालामदों नैबे माने सावराय सांग्रां मेलनि गेजेरजों जों जाहाथे खौसेयै गसंथानो हागोन। ओंखायनो दिनै बेयाव सावरायनायनि मुल थांखियानो जाबाय मा बे जेनेरेल सेन्सासाव जिहेतु जातिया मा नैबे फैगोन, हारि हिसाबै फैगोन। जोंहा बर' होननानैसो लिरनांगोन, नङाबा बर' कसारि बेखौ लिरनांगोन। नोंनि भाषाया मा नैफैगोन निस्सय फैथारगोन। गतिके बे भाषाखौ जोङो बर' भाषा होनना लिरनांगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि माने धोरोमा मा निस्सय बेबो फैगोन। दा ओंखायनो धोरोमावथ' जोङो माने गुबुन गुबुन धोरोमाव गोबां थांबाय जोंनि बर' सुबुंफ्रा। दा ओंखायनो थेवब्लाबो जोङो जिखिना दङ जेनेबा जोङो बाथौ हिसाबै दा बाथौआवबो गोबां ग्रुप्स दङ। दा बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि सोरबा शिब बाथौआनो जाया मानोथों, सोरबा जांख्राव बाथौआनो जाया मानोथों, जयनारायण बाथौआनो जाया मानोथों, दा गुबुन गुबुन बाथौ ग्रुप्स थानायफोरखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना बाथौइजिमखौ जे माने मोननायाव बिथांमोनाबो जाहाथे माने सहाय खालामफायो बा लिरनानै हरो। ओमफ्राय जोङो गिबियावनो जाबाय मा जोङो बे कलमखौ जों मोननो नागिरदों। दा जेरैबायदि जोंनि सेन्सासाव धोरोम हिसाबै हिन्दुआ 1 नम्बर फैगोन, निस्सय माने इस्लामा 2 नम्बराव फैगोन, 3 नम्बराव ख्रिस्टान फैगोन, बिदिनो सिख जैन ओमफ्राय बुद्ध फैगोन। दा 6टा जिहेतु रिकगनाइज धोरोम दङ भारतआव, ओंखायनो जोङो 7 नम्बर कलमाव हाबनो थाखाय जोंबो नाजादों बाथौआरि हिसाबै। ओंखायनो बेयाव जोङो बर'आथ' जिहेतु गोदोनिफ्रायनो सोबानो बाथौखौनो सिबिबोदोंमोन। दा हिसाबै जोंनि मानसिफ्रा साफ्रोमाबो माने जेरावनो थाया मानोथों जि माने माबाजों मानगोन प्रसेसजों सिबिया मानोथों बिथांमोनाबो जाहाथे बाथौ लिरनायाव कुनु आपत्ति थानाङा। बेखौ दिनैनि बे सांग्रां मेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय।